फाइनालि जोङो नै पिकनिक स्पटआव सफैबाय नोंथांमोननो दिन्थिदों जोङो दिनै बेयाव पिकनिक जागोन मानो बुङो माखासे लोगोफोरखौ पिकनिक जानो थाखाय लानानै फैदों आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय दायो नै माल लांबाय थादों माल माथाखौ रोगादों दायो जोंनिया नै पिकनिक जागोन जायगाया नैबेयावनो संगोन जायगाया नै बैथिं आरो दै जिङाव संनाय जागोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै बेयाव बेदर संनायनि लाहार फाहार साराय लाबोदों नै बेयावनो संगोन जोङो नै दिनै पिकनिक जाग्रा लोगोफोरा नायनो नै संनाया बेयावनो संसिगोन दा ना गाहायाव संगोन पिकनिक जानायनि ओंखाम संग्राफोरा बिथांमोनानो जागोन नै खामानि मावग्राफोरा नै बिथाङा रुपेन सरेन दिन्थिदों नोंथांमोननो जोङो दा नैबेयाव संगोन आरो न' दासो सफैदों जोङो लाहार फाहार खालामजेन लांसिगोन आरो बिदिनो दायो आं संनायनिखौबो दिन्थिगोन आरो बेसेबां मानसि जाफैयो आं बेखौबो दिन्थिगोन गासै जोङो 50 जनसो जानो हागौ लगभग दिनै जोंनि पिकनिक जानाय पार्टियाव अब्ला आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नैबेयाव रुसुन पियास हाइजें साफा खालामजेनबाय नै जोंहा नैबे रुपेननि टिम बियो नै जोंनि पिकनिकआव दिनै मोनसेल' माबानि कमिउनिटिनि गैया जोङो मोनथाम मोनब्रै कमिटि लोगो नांनानै जमायै फैदों आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन थाबानो जाबाय रंगिनाया हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे इउटुब चेनेलाव दिनै जोङो नै भैरबकुन्द'आव पिकनिक जानो फैदों बिनिनो आङो माखासे पिकचार देखायदों जोंहा नै बिथिं नायनो जोंहा बिथिं बिथां निरन्जन बसुमतारी आरो बिथिं नै बिथां राजिब बसुमतारी बिथांमोनखौ लोगो मोन्दों बिथांमोनाबो जोंनि पिकनिकआवनो फैदों आङो दा नोंथांमोननो देखायगोन बिथांमोनाबो जोंनिनो लोगो जानायनि माबाखौ आं पिकचारखौ देखायगोन जोंहा नै नाय गोबां पिकनिक फैदों आङो बेखौनो नोंथांमोननो दिनदों भाइटि करपरा हिसाब आपनालोके इफाले आउटसन नला फमाय करपरा हिसाब बायदि होजाय स्कुलर परा हिसाब ना कलेजर परा थैंक इउ आच्छा उदालगुरि प्रथम उदालगुरि भैरबकुंड प्रथम ना केने লাগিলে নে আহি ভাল লাগিল না আচ্ছা কত কত ঘূৰিলে আপোনালোকে ভাল লাগিলে আৰু না ভৈৰৱকুণ্ডত আহি কাৰণ ইয়াতে পিকনিক স্পট ভৈৰৱকুণ্ড পিকনিক স্পটত আহি ভাল লাগিল তোমালোকে আমাৰ ইয়াতে পিকনিক স্পটটো হ'ল ষ্টেট হয় তাৰমানে অৰুণাচল আৰু আসাম বৰ্ডাৰ আৰু আমাৰ কাণ্ট্ৰি আছে যেনিবা ভূটান হয় না নহয় তিনিটা জাগা তোমালোকে চাব পালে আৰু না কেনে লাগিল ভাল লাগিল নিশ্চয় তোমালোকক লগ পাই কিনে ময়ো ভাল লাগিল মোৰ চেনেলৰ আপোনালোকে সময় অলপ দিয়াৰ কাৰণে মোৰ পৰাও ধন্যবাদ থাকিল না মোৰ নাম জিতেন বড়ো ফেমিলি ব্লগত দেখা পাব ইউটিউব তোমালোকক দেখা পাব হা দে চালে হ'ল চাই কিনে ছাবস্ক্ৰাইব কৰি দিলে হ'ল দে नायलांदों नोंथांमोननो दिन्थिलांदों आं नै जोंहा पिकनिक स्पटआ बेफोरबायदि बिजि जायो भैरबकुन्द'आव जुदि सोरबाफोर फैयोब्ला फैनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ने दे लांगोन दे ओमफ्राय ओंखाम जासिगोन नामा आङो देखायलांदों नोंथांमोननो जोंहा नै भिउआ नै बिदि आरो ना बिथिं भुटान थाबाय बेनिफ्राय नै बिथिं अरुणाचल बेनिफ्राय दायो जोङो आसामाव दङ आरो ना आसाम अरुणाचल बेनिफ्राय भुटान बर्डार जोंथुनिखि नैबे हाजो गोजौ नोंथांमोना नुहुरदों बियो दैदिबनि हाजो होनना बुङो बेखौ दिदिबिनि जोंनि उदालगुरियाव दिदिबिनि हाजो होनना बुङो आरो बेखौ बिब' बिनानाव नै दैनि फेसिलिटिया नै बिदि दङ बेनिफ्राय आरो लोगोसे बिथिं माखासे भिडिअ'आव नोंथांमोना नुखादों जानांगौ दैनि माबाखौ जोंथुनिखि माइब्रा हाजोनि जिंजों बोहैलांनाय दै बेखौबो नोंथांमोना नुहुरलांनो जानो हागौ बेनो मेन बे धनस्रि आरो दै फार्म मोननै दैजों जमा जानानै नै बिदि बोहैबोनाय दै आरो बियो न आं नोंथांमोननो दिन्थिदों आरो बिदिनो नोंथांमोननि थाखाय आङो
माखासे आरो भिडिअ लाबोबावगोन बिदिनो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय অলপ সময় দিবচোন ন ভাইটি এতে ক'ৰ পৰা আহিছে নে মিজা কোনটো ডিষ্ট্ৰিক্টৰ এইটো কামৰূপ ডিষ্ট্ৰিক্ট আচ্ছা আমাৰ এইটো ভৈৰৱকুণ্ডত আহি আপোনাৰ তোমালোকে কেনেকৈ লাগিলে প্ৰথমবাৰ ন ধন্যবাদ ভৈৰৱকুণ্ডটো হ'ল এটা আমাৰ অসমতে থকা এটা প্লেচ হয় না নহয় তাৰপিছত আমাৰ ইফালে অৰুণাচল থাকিল অসম বৰ্ডাৰ অৰুণাচল আৰু অসম বৰ্ডাৰ আৰু একফালে ভূটান থাকিল আহি ভাল লাগিছে তোমালোকে থেংক ইউ তোমালোকে মোৰ চেনেলত অলপ সময় দিয়াৰ কাৰণে মোৰ পৰা ধন্যবাদ থাকিল মোৰ জিতেন বড়ো ব্লগ ফেমিলি ব্লগ জিতেন বড়ো ফেমিলি ব্লগ চাব পাৰিব তোমালোকে মোৰ পৰাও ধন্যবাদ থাকিল তোমালোকৰ কাৰণে বেয়া নাপাবনে অলপ ভৱিষ্যত থাকিল আৰু जोंनि भैरबकुंड पिकनिक स्पटआव नै बिदि कमला फानो जोंहा नायलांदो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आं नै जोंहा बेयाव मार्केट दङ बिथिं मार्केटखौबो आङो दिन्थिनो सेस्था खालामगोन नोंथांमोननो जोंहा कमला दखानिफोरा नै बिथांमोना बेयाव नोंथांमोना गोबां फेसिलिटि मोननो हागोन ना भैरबकुंड पिकनिक स्पटआव नै बाजै कमलाखौ मा दामाव फानो केजि सिस्टेम फानो नामा मा दाम किल'आव नैबे 100 ओमफ्राय बियो दाखालि आं गेटआव बायनायमोन 80 टाका किल' ओमफ्राय आरो 90 टाका किल' मोननायमोन आरो मोननै क्वालिटिनिमोन जुदि 90 टाकायाव हरोब्ला सेरसे सुदो दे बाजै आङो थारमाने भिडिअ खालामदों मिथिबाय बाजैखौबो दिन्थिगोन आं नायलांबानो जाबाय ना जुदि चेनेलखौ नायनो हागोन बाजैखौ नुगोन आंनि नैबे चेनेलावनो बाजै सनाखौ सेरसे हो सेरसे 90 टाका दा ना दे ओरैनो सानसेयाव बेसेबांसो फाननो हायो बाजै मानसि जाबालाय हायोना जा ओमफ्राय बेयाव थिगानो दे मोजां बेनिफ्राय माब्ला मानसि बारा जायो ओरैनो पिकनिकआव फिथाइ फाननो हायो आरो ओरैनो गाबोन जागोन दिनै सुनिबारसो ना सुनिबार देवबाराव मानसि बारा जायो आरो ना बाजै हा देवबाराव बारा जायो ना मानसिया बाजैया मबाइल मा होनना बुङो मबाइल दङबा साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ अननानै ना नायबानो जाबाय मा गामिनि बाजैया आंग्राजुलि दे गोजोननाय थाबाय बाजै न जाबाय दे बेखौ नों साहा लोंनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नै जोंहा कमला फाननाय आं आरो कमलाबो बायबाय सेरसे बायबाय आरो दा उनाव बायबावनो हागौ जोंनि भैरबकुन्दआव कमलाया मा होनना बुङो किल' सिस्टेम फाननाय जायो आरो ना किल' सिस्टेम पिस हिसाबबो मोनगोन हागोन नोंथांमोना खिन्थु आङो फाइनालि नै पिकनिकनि टाइमा फ्राय जोबहांनोसै मानसिफोरा थांनो ओंखारहांबाय आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों नायलांबाय थाबानो जाबाय नै ओइ दे नैबे बेलासे सम जाबाय नै नायना लादो गोबाङा जाखांबाय लोंखांबाय दायो ओंखारनो नागिरदोंसै गारिफोरा आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों आरो आं ना नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंहा बेयाव सिकिउरिटिनिबो फेसिलिटि दङ जेबो उसुबिदा गैया नोंथांमोना गोसोबायदि फैनानै इन्जय खालामनो हागोन रंजानो हागोन नै नायलांबाय थादो बिथांमोना नै जाफुबाय थादों दायो आङो नोंथांमोननो दिन्थिदों नायबानो जाबाय ভাইটি ক'ৰ পৰা আহিছে এনে পিকনিক খাবলৈ মঙলদৈ থেংক ইউ তোমালোকক লগ পোৱাৰ কাৰণে মোৰ তাৰমানে ইউটিউব চেনেল আছে তোমালোকক দেখালোঁ মই ইউটিউব চেনেলত নাম কি দিছে জিতেন বড়ো ফেমিলি ব্লগ মইতো ওদালগুৰিৰে আচ্ছা তোমালোকে প্ৰথম না আগৰবাৰত আহিছে আগতে আহিছে
ভাল লাগিছে ভৈৰৱকুণ্ডত আহি কেনে ভাল লাগিছে ন ভাল লাগছে আচ্ছা কাৰণ নিশ্চয় আমাৰ ইয়াতে ষ্টেট লৈ তাৰমানে অৰুণাচল অসম বৰ্ডাৰ আৰু কাণ্ট্ৰি লৈ ভূটান বৰ্ডাৰ ভূটান অৰুণাচল অসম মানে মাজত হৈ যায় না আচ্ছা ঠিকে আছে তোমালোকক লগ পাই কিনে ময়ো ভাল লাগিল নিশ্চয় না আচ্ছা আৰু আপোনালোকে আমাৰ ভৈৰৱকুণ্ড পিকনিক স্পটত যেনিবা কি কিবা কৰিব বিচাৰে যেনিবা বেলেগে পিকনিক খাবা যদি ইচ্ছা আছে বেলেগে ভৈৰৱকুণ্ডত আহিবা ইচ্ছা আছে তেখেতসকলক কি জনাব বিচাৰে ইয়াতে আহক ইয়াতে আহিলে খুব ভাল লাগিব আমাৰো ভাল লাগিছে আগে পিছে আহি আছো তাৰ কাৰণে বহুত ভাল লাগে পৰিস্থিতিটোতো বেয়া নহয় নাই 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 পিকনিক প্লেচটো খুব ধুনীয়াকৈ বনাইছে বা এতিয়া আগৰ নিচিনা আগৰ চাই এতিয়া আৰু বহুত ভাল লাগছে তাৰ কাৰণে মই আহি কিনে মোৰ আনন্দ লাগে ন খুব আনন্দ লাগিছে দে মোৰ পৰা শুভেচ্ছা থাকিল নতুন বছৰৰ কাৰণে বেয়া নাপাব না তোমালোকক অলপ সময় মোৰ বাবে দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ থাকিল মোৰ পৰা